खुलुमबाय स्टुडियो दं आं रबिन बसुमतारी फाटगाव प्राइमारि बीपीएफ आइजो गांखंनि आफादगिरि सन्दा ब्रह्मजों लोगोसे सा 39 सोद्रोमाफोरा बीजेपी हान्जायाव जयनिं जायो। बनरगाव ब्लकनि सिङाव थानाय बोथियाबिल गामियाव मोनसे जर'खा हाबाफारिनि गेजेरजों बीपीएफनि गासै गं 25 नखर एबा 39 जन सोद्रोमाफोरा एमसीएलए राजीव ब्रह्मनि नुजाथिनायाव बीजेपी हान्जायाव हाबफैयो। बीटीसीनि बारग' लोगो गाहाय मावफुं सोद्रोमा एबा बीपीएफ दोलोनि लोगो आफादगिरि काम्पा बरगयारिजों लोगोसे बीपीएफनि मिरु थाखोनि माखासे बिबानगिरि आरो मददगिरिफोरा सासेनि उनाव सासे बीपीएफ दोलोखौ नागारनायनि गेजेरावनो फिन आरोबाव बीपीएफ दोलोनि थाखाय गिदिर खहा। 9 नं बनरगाव बीटीसी बियाबनि बीपीएफनि बारग' मावफुं सोद्रोमा आथिखाल बीजेपीनि एमसीएलए राजीव ब्रह्मनि बारहुंखायाव बीपीएफनि बिफां दालाइ बिलाइफोरा सानफा एबा बुस्रांजानायखौ नुनो मोन्दों। एमसीएलए राजीव ब्रह्मनि नुजाथिनायाव फाटगाव प्राइमारि बीपीएफ आरो गांखं आफादगिरि सन्दा ब्रह्मजों लोगोसे सा 39 सोद्रोमाफोरा बीजेपी हान्जायाव जयनिं जायो। दिनै बीपीएफ दोलोनिफ्राय फाटगाव प्राइमारिनि जा अमेन बीपीएफनि प्रेसिडेन्ट बिथाङा गावनि लोगोखौ लानानै गासै 25 नखरसो जयनिं जाबाय आरो दाखालि सिगाङावहाय जेनेरेल सेक्रेटारिया गावनि ग्रुपखौ लानानै थांखादों। बिथाङा दाखालि 49 जन ज' बिसोरो फाटगावनिफ्राय दा दिनैहाय 25 नखरसो जयनिं जाबाय। दा बिथांमोना सिगाङावहाय गासिबो बीपीएफनि खाजोबमोन आरो बीपीएफनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारियाव दंजोबो आरो गुबुन बिबानाव थानाय मेम्बारफोर दङ। बिथांमोना दिनैहाय जोङो आरो माखासे फरायफुनाय जा सेंग्राफोर दङ बिसोरबो जयनिं जाफाबाय। बिथांमोना आं खावलायनाय बादि बिथांमोना दिनैहाय आंजोंनो जयनिं जाबाय। आसा खालामदों बिथांमोना निस्सय फैगौ इलेक्सनाव आंनि जानानैनो खामानि मावगोन आरो मावगोन होननानै बिथांमोना खोथा होखाबाय। जिहेतु आंनिनो कर्मि जोबखामोन वार्कार जोबखामोन। दा बनरगाव हिसाबै सोरबा थांदों नंगौ, राजनितिकआव बयहाबो दरजा खुला दं। थांब्लाबो बिसोर जुदि 100 जन लांदोंबा आङो 300 जन लाबोफिननायनि आंहा केपासिटि दं। दा गोबां जायगायाव आं जयनिं खालामबावगोन। आं दा एसे थाथ'नानै दङ, मानसिफ्राबो दा एसे बेस्थ' हिसाबै आं लाथ'वाखै आरो आं मालाय बादि बिदि ज' जाजाय आं मिटिं देखायनो लुगैया। माने ओरै 2000 300 जयनिं जादों होननानै दाखालि खासिबारियाव जयेन जादों बेखौथ' आं नुखादों। जोंना डिस्ट्रिक्ट प्रेसिडेन्ट गोदान जानाय लोगो लोगोनो मण्डलफ्राबो गासिबो सोलायजोबखायो। दाबो जों मण्डल कमिटिखौ दानो हायाखै, प्रेसिडेन्टल' मोनग्रोदों गोदानै। दा बे प्रेसिडेन्टआसो मण्डल कमिटिखौ दाखागोन। बिथाङा थांदों न' दाउट, बेखौ जेबो बुंनांगौ गैया। मा उसुबिदा बिथाङा थांदों बेखौ आंहा जों नङा। बे थांनायाव जोंहा जेबो बुंनांगौ गैया। जिहेथु आंनावबो फैफिनगासिनो दंखायो। बे जायगायाव बिथाङा 100 जन लांदोंबा आं 400 जन लाबोनो हानाय आंहा केपासिटि दं। बिथांमोना बारा बुंदों न' दाउट, मेसेङाव बुंनानै लाब गैया। अथ'थ' जायाखै, मानसियानोथ' गासै टटेल 350ल'। आंहाबो मानसि दंना बे सिङाव हाबनानै थानाय गोबांनो। बेखौ नों 300 जयनिं जादोंब्ला मारै जानो, बेफोर मिसा खोथा। दा बे जिनिसावनोथ' बिसोरो आं एगेन्स्टथ' बुंनो हानाय बिसा गैया। खालि बिदिल' बिसोरना राजीव बांला टिकेटखौनो मोना ओंखायनो जों सोलायदों होननानै। बेफोर नंखाय बाथ्रा। जोंहा सिगाङावनो डिसिसन लाखानाय दं। जोंहा एक्सेप्ट हाग्रामा आरो प्रमद बर' बे मोननै जायगायाव बिजेपिआ टिकेट होनाय नङा। बाखि गासैयाव जोंना गेलेजोबगोन। बे एकदम 100% खाथां। बाव टिकेट मोननाय मोनैनि खोथा गैया। आरो जोंना गेलेनाया ओरैबायदि जों आलादा गेलेगोन, नाथाय लकेल पार्टिखौनो लानानै जों सरकारखौ दागोन। आरो दिनैनि दिनाव बिजेपि सरकारा 25थासिम देरहानायनि लामायाव दंखायो। थेवब्लाबो मेजरिटि जाब्लाबो बिजेपिआ बर'खौ गारनानै सरकार दाया, बे खाथां। खिन्थु बिजेपि हिसाबै राजीव बांगाल गेलेनाया खाथां आरो टिकेटआबो खाथां 101%। बेखौ हाजारखि मानसिफ्रा फाव फान्दायनानै रायजो राजाखौ गला खालामनो साना, बे जेबो खामानियाव होआ। बीपीएफआबो स्ट्रंलि साखाफारा जानायखौ नुदों बनरगाव हिसाबै। सिगाङावथ' पार्टि मोनथाम दाथ' राजनितिसो जाहैबाय। जों बीपीएफ, इउपिपिएल, दा बिजेपि जों स्ट्रं मोनथामबो लाइनाव।
दा बिसोरबो मानसि बोदों आंबो बोदों बयबो बोलायगासिनो दं आरो बेनि गेजेराव गोबां बहरा गावगोन कंग्रेसनिफ्राय गेलेगोन अना बर'निफ्राय गेलेगोन बेफोरखौ नायनानै बर' गामियाव थाङै थुङै नोंथांमोना मिथिखागौ दिनैहाय नों बिजेपि सरकारा मा खामानि मावदों मा मावाखै बेखौ जायनाखि साननो हनो गोरों बुद्धिजिबिफोर बिथांमोना रावनिबो खोथा लानाय नङा बिपिएफ भटजोंसो होगोन बिपिएफ भटजों होब्ला होमबा सोरनो होगोन दिनैहाय नोङो बिजेपि सरकारा बासबारि बादियाव रेल फेक्टरि बानायनो आखायाव लागासिनो दं गासिबो हा हु सुखाजोब्बाय बाव जोंनि बिटिआर ओनसोलनि मानसिफ्रा 1 लाख 1.5 लाख साख्रि मोनगोन डाइरेक्ट ओरै बालाजान आरो बासुगाव डाइरेक्ट गेलेमफुं ट्रेन लाइन बानायनो दा आखायाव लागासिनो दं टेन्डार जाखांबाय दा गारिखौ इन्टारनेसनेल मार्केट खालामनो डिक्लेयार होबाय बेफोरबो बिजेपिआनो गासिबो बानायजोबनाय अब्ला गोरों मानसिफ्राथ' बुजिगोन ना बिजेपिआ मा मावगासिनो दं साननो हानो गोरों ओंखायनो आं बारा सानाखै आं बुंगोन देरहानाया खाथां मानो होनबा आंजों दिनैसिमबो रायजो राजाया आंजों दङ आंहा बेखौ बिसास दङ आरो बेनो आङो बिपिएफखौ गाज्रि मोननानै फैयाखै जा राजिब सारा गोदोनिफ्रायनो जोंखौ अनग्रा नालाय दा जों राजिब सारजोंनो फैबाय माबाफोर बिबानाव दङमोन नामा आं वमेन्स उइंसनि प्रेसिडेन्टमोन प्राइमारिनि साबैसे जयेन जाखो दिनै आंजों लोगोआव 39 जन जयेन जाफाफैबाय फैबाय थानाय समाव राजिब बांगाल एबा राजिब कुमार ब्रह्मखौ देरहाहोनायनि खामानि मावसिगोन नोंथांमोना मावसिगोन